Hello, hello, सोरांसासो डाइरेक्ट मोनफैदों माथो सिङावनो सोर लाइक होनायमोनब्रा लाइकखौनो लाफिनबायसो माथो लाइक होनानैनो लाफिनबायसो सोरबा सोर होनायमोनथाय दे लाइक होदे गाइसमोन कमेन्ट खालाम कमेन्ट बबेसे मोनखो ब्र' औ नै रङियायाव दङलै रङियायाव खारथ'वाखैलै ट्रेना रङियायाव दङ रङियायाव दंलै सोरांसा रङिया जंसन नै बारे दा रङिया जंसन खारथ'वाखै ट्रेना रंथाया पुर्नहाजार रंथिया ना रङिया होनखो जोंहा दावहार ब्र' हेलौ दिगोन न'आव फैबाय नामा औ न'आव थांगासिनो नै रङियायाव दंलै दावहार ब्र' रङियायाव मोनहैयाखैनो रङियायावनो दङ खैथायाव खारगोनथाय लेटसो जागासिनो गारियानो मिथिया दै आं लाइक होथ'वाखै लाइक होथ'वाखैना सोरबा लाइक होदोंमोनलै लांफैनोसै रङिया मा होनदों जोंहा रङिया रङिया जंसनलै पुर्न अके ब्र अके दावहारु ब्र जोंहा दिपालि फैदों हेलौ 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 नुदों हेलौ दाबो फैयाखै नोङो दिपालि लोगो हमनो होननाया दाबो फैयाखै मा बार फैदो ट्रेना खारलायलांसिगोनसै नै लोगो हमनो होननाया दाबो फैया नेगासिनो आङो नै खारबाय नै ट्रेना खारबायलै खारबाय ट्रेना खारबाय जारलासो दिपालि फैदो दे लाइक होदे रावबो लाइक होआखै लाइक होना होदे थाबनो नेटआ आंना प्रब्लेम जालायसिगोनलाय दिपालि फैदो होनना बुंदों दिपालिया मिनिहरलायबाय हबालै मा हबालै होनना बुंखोलै दिपालि मा हबालै जाखो इमान गोबाव नेबाय आं नोंखौ फैया मा जाखो दिपि मा जाखो थांबाय दं र' दे फैदो दासो नोङो गैला मोनहैसिगोन आं दासो थांबाय दंनो एथ' गोबाव नेबाय खारलाय लांबाय ट्रेनानो थांथ'नाङालै र' होनजाबावगोनथ' आरो नोंखौ नेबाय थागोन ट्रेना दिगोन थांबाय नामा फैगासिनो थांगासिनो नै ट्रेना खारबाय दासो खारबाय दावहारु ट्रेना खारबाय आरो रङियानिफ्राय ट्रेना खारगासिनो राङापारानि गाखोबाय राङापारानि ट्रेन दावहारु हाय नोंसोरनो देखायहरजोबलानोसैलां रङियानि मानसिफोरखौ थाथ'लै होनना बुंदों थाथ'लै होनबा मानिगोनथ' आरोलै आङो दिपालि
मबाइला हरदो मबाइला नोंना माबामोन 14 Proआ आइफना खार दिपालि खार आइफन Proआ गैला नोंना आइफन Proआ माथो लोगो हमासै दिपालियानोलै मालाय माबा गोसोथोनाय दंखायोनो गोसोथोनायजों रायजानो गियोनोलै माबाया दिपालिया लोगो हमनो बयफ्रेन्डजों रायजानो गियोनो बयफ्रेन्डजों दावहारु ब्र हेलौ नुदों एथ' आरो मबाइल बिहरनानै लांफैयासैबो आरो इयो दिपालिया र' होनहरोलै अमिसा मा जागोन नेथ' र' नेथ' र' दिपालि नेथ' र' माथो लोगो हमासै दिपालि जोंहा दिपालिया मानो लोगो हमासैथाय मा जाखो नोङो दिपालि आयौ माइसो गोरा बे खिरखियालाय हाय दिपालि आब' दहायनिफ्राय लाइभ होनो मा खालामना थानायमोन आङो दिपालि दहायनिफ्राय लाइभ होनो लाइक होदोलै गाइसमोन लाइक होदो सोर दङ लाइक होदोरा गाइसमोन प्लिज लाइक आंना नांथागासिनो माबाया नांथागासिनोलै आंना नेटआ लाइक होदो दे लोगोफोर सोर दङ लाइक होदो दे लाइकआनो मोनसेल'थार आयौ अन्थाव बाथावनो अफिसियेल हाय दावहारु अफिसियेल हाय बहा दं बोरो बबेथिं नुवासै माथो दिपालियाबो मोनफैबायमोन नामा नोङो लाइक डान अके थेंक इउ दिपालि आब' थेंक इउ दासो लाइक डान दे लाइक हो गाइसमोन बयबो लाइक हो दे लाइकआ एकदमबारे दावखोथाराखै थांबायसो नुला आब' दावहारु हाय नुदों खार दिपालि खार माबानि बायदि मा होनोमोनलाय दिलवाले दुल्हनिया ले जाएगी बायदि खारबोलायब्रा नोंना लेटआ भिडिअआनो लेट सोलिबाय मा दाननाङो दिलवाले दुल्हनिया ले दैमासो फख्रि नङा दैमासो र' नों दिपालि नुवासै माथो नुनाय नङाथ' आरो नुनाय नङा नेटनिबो प्रब्लेम मा जागोन र' होमबा गरायसराव थांनि गरायसराव खारबो होमबा गरायसराव दिपालियाबो गरायसराव लोगो हमनोसै फैखायाखै बे दङ फैखायाखै बे दं बेनालाय आरो सालुआलाय र' होमबा गरायसराव थाथ'दो दिगोन गरायसरावबो जोंहा हायना बड' ब्लग बुंहैदों थेंक इउ स' माच हायना बर' हायना बड' हाय हेल' हायना बर' ट्रेनाव हायना बर' जोंना लाइक होआखैब्ला लाइक होना हो हायना बर' ट्रेनावनो फख्रि बायदिसिना नुगोनलै नोंसोरनो फख्रि बायदिसिना देखायगोन आङो
मोजां मोजां सिनारि देखायगोन नायलांबाय थाबानो जाबाय खनसे लाइक थुना होबानो जाबाय कमेन्ट हरबानो जाबाय बिदिनो मोजां मोजां सिनारि देखायबाय थागोन आङो गोसो बायदि नायलांबायल' था जारलासो होनना बुंहरबाय जारलासोथ' आरो दहायनिफ्राय फैनो रोङा दहायनिफ्राय इमान लिंहरगासिनो आं दिपालि आब'खौ माहा थांगासिनो आं न'आव थांगासिनो माबा हायना न'आव थांगासिनो आङो माबायाव बेलेगावसो दंहैयोमोन नालाय बाहेरावसो लाइक डान थेंक इउ लाइक डान हायना थेंक इउ नांथाङै दिपालि मानो थाङै दिपालि ना मा होनदों मानो फैयासै बिसो मिथिसिगौ आरो दिपालियासो रलै खार दिपालि खार गरायसर नेदे होनना बुंदों जोंहा दिपालिया गरायसराव नेगोन दे गरायसराव नेगोन ट्रेना बेसे गोबाव थाथ'यो इसां गोबाव नेनोसै आरो ना दिपालि ट्रेना बेसे गोबाव थाथ'यो इसां गोबाव नेनोसै खारबोनांगौ थिगसाय बुंनो हानाया एसे बुंनानै होदो आंखौबो सापर्ट खालामनो औ जोंहा हायनाखौबो सापर्ट खालामना होदे सोर गैया सोर लोगो गैया सापर्ट खालामना होदे जोंहा दावहारु ब्रह्ममोना दंना गैयाथाय दावहारु ब्रह्ममोना दिपालि आब'मोनाथ' दंखायो खोमा हायना बारा गोदान मानसि गैखाया आरोना इयाव सब पुरुना गोजाखा सापर्ट लाखाजोबनाय बायदि मोनदों आं हायनाबोथ' सापर्ट लाखाजोबनाय खोमा गासिबो बुंना हो सोर गैया जोंहा दिपालि आब' गारि हमबायना टेक्सि हमबाय दे टेक्सिजों होबो टेक्सि हमबाय दिपालि आब'आ माबा मोनबाय मा स्टेसन इयो मा स्टेसन कान्दिगर ना मा स्टेसन मोनबाय दिपालि आब' इयावनो फैदो कान्दिगराव नों दिपालि दावहारु अफिसियेल गैया दावहारु ब्र सापर्ट गैया नो माथो नोंजों माबाया हायनाया जागोन र' कान्दिगर नेथ'बाय फैनो हागोन दिपालि आब' कान्दिगर जागोन र' दे दांना होजाखागोनसो कान्दिगर आ गया रे हम लोग गरायसराव दै गरायसराव फै गरायसराव आ गया कान्दिगर आ गया हम लोग नाय बेसे गोलाव ट्रेना थांगोन बोसोराव फैबानो जाबाय ब्रो ट्रेना खारसिंलै माबा र' दा होफिननो हागोन र' नोङो इयो जाखाया मबाइलखौ नांथारगौ दे आंनो मबाइलखौ नांथारगौ दे र'लै दसेल'लै बाबुमोन आंखौ गालाबाय नै मबाइलखौ नांथारगौलै आंनो मबाइलखौ नांथारगौ ना फै मबाइलखौ नांथारगौ नेट स्ल' जादों नोंना आंना नेट स्ल' जादों बाब्रे बाब माबोरै नेट स्ल' जाखोलै खारजोब्बाय सासेबो गैला हायना आं खालामनोसै र' खालामनोसैनो जोंहा दावहारुआ खालामनोसैनो दै हायना दावहारुआ खालामनोसैनो र' खारथ'नाङा माथो खारजोब्बायसो खोमा गासिबो खारजोब्बायसो दां गासिबो खारजोब्बायसो दां नांथागासिनो नामालै माथो नांथानाय बायदि नुवाखै माथो आंलाय
जोंहा कुनाया सुपर फास्ट ट्रेन में ना, ट्रेन में नेट स्लो हो रहा है मेरा, नेट स्लो हो रहा है, सुपर फास्ट। हाय फ्रेंड, गुड इवनिंग। जोंहा जोमै बसुमतारी, थेंक इउ सो माच जोमै बसुमतारी। लाइक होआखैब्ला लाइक होना हो दे। मोनसे टाइम थाया दा, ओवर टाइम दे नै थायानो दीपावली आब'। गुड इवनिंग सुपर फास्ट, कैसे आप कैसे है? लाइक नहीं दिया तो एक लाइक कर दो ये प्लीज। दीपावली आब' खारबोदों। हेलो नुहरदों नामा दीपावली आब' आंखौ नुहरदों सिनो? दीपावली आब' मा मावदों फ्रेन्ड, मा मावदों? ट्रेनाव आङो ट्रेनाव दङ, ट्रेनाव थांगासिनो जोमै, ट्रेनाव थांगासिनो, न'आव थांगासिनो आङो, बाहेरावसो दंहैयोमोन नालाय दा न'आव थांगासिनो। नोंहा खै दे, नङा नुवाखै दे। ओके लाइक डन, ओके थेंक इउ सो माच जोमै, थेंक इउ सो माच लै, थेंक इउ सो माच। जोंहा दीपावली आब' हेलो होनहरलायबाय, नुहरदोंमोन नामा दीपावली आब'? औ होनना बुंदों ना, औलै औ आङो गुबुनावसो दंहैयोमोन नालाय, गुबुनाव बाहेराव जोमै, बेनिफ्राय दा आं न'आव फैदों आरो न'आव फैदों, दा न'आव थांगासिनो आङो। नांथायाखै दे, अ नांथायाखैना दीपावली आब', नांथायाखै दे। हायना आं खालामबाय, हायना नोंखौ खालामबाय दै दावहारुआ खालामबाय दा। हायना दंना गैला नोङो कमेन्ट खालामलाय। नों दिपालि नोंथ' आरो इमान आराम कन्डिगरावबो नेथ'बाय, कन्डिगरावबो फैनो रोङा थाबखौनो, जाम्बिसो। आंनि भिडिअखौ नायाखैबा नायदो। औ जोमै नोङो भिडिअ गारदो ना, नायगोन दे आङो नायगोन। बेनिफ्राय नै माबायाव ट्रेनाव बिराद स्ल' जाबाय थायोलै नेटआ, बेनिखायनो नायाखै आङो, नायनो मोनाखै, रावनिखौबो नायाखै। दावहारु र' थांबाय दं, औ दावहारु फैगासिनो जोंहा। टिएन माबे टिएनआ माबे होनना बुंदों जोंहा। टिएन थेंक इउ स' माच आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय। माबे नङालै टिएन, माबे नङा, आङो नै माबायाव दङ, ट्रेनाव दङ, ट्रेनाव न'आव थांगासिनो आङो टिएन, न'आव थांगासिनो। गुबुनावसो दंहैयोमोन नालाय आङो टिएन, दायो न'आव फैगासिनो आरोना। दिपालि आब' गारि हमबाय दे, गारि हमबाय दिपालि आब'आ। नों दिपालि मोसानासो देखायहरबाय। दिपालिया गारि मोनसे होना जों लाइक मोनसे होना अननानै। कमेन्ट खालामगासिनोमोन, नांथाबायसो नामा माबाया, नेटआबो स्ल' ना, नेटआबो नांथाबायसो नामा। जोंहा दावहारु होनहरदों दिपालिया, मोसानासो देखायहरबायलै दिपालि आब'आ। दिपालि आब'आ मोसाना देखायहरबाय। नोंसोरनो दा राङा देखायबावगोन आं दिपालि आब' नोंसोरनो। लुट गया रे एसे नांथादों मबाइला, नांथादोंथ' आरोलै दिपालि आब' नांथादोंथ' आरो। ट्रेनाबो लासै सालायखायालै, एसे गोसा सालायो साला, ड्राइभारखौ बोख्लायगोन र'। बिराद गोसा सालायदों ड्राइभारानो, बोख्लायनांगोनसै र'। लानांसिगोन हरदो गरायसराव दे हरगोन दे आं। दावहारु ब्लग गैला दिपालि खिगार जाबाय जोंहा टिएनआ स्टप खालामहरदों। टिएनआ सिगनेल हरदों दे, सिगनेल रेड सिगनेल र' नांथासिगोन ट्रेना। जोंहा टिएनआ सिगनेल हरदों, नांथासिगोन र', नांथासिगोन। बारबाय एलारामखौसो बोना होग्रा दिपालि आब' एलारामखौ बोना होनांगौ नामा? एलारामखौ नों फैयोब्ला एलारामखौ बोना होगोन आं दिपालि आब'। नांथाबाय थादों जोंहा खालामदों स्टप।
guys, azau, azau. Azau, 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 azau. Like करो guys, like करो, एक like तो करो यार. कोई like नहीं किया तो एक like करो यार, please. Dawaru, gawur baile, dawaru bro, gawur baile di Palia. कोई like नहीं किया तो एक like कर दो यार, please. Doain like होबाय दे आं. Oh, doain होबाय दे. नोंगौ मिन्थिखादों, नोंगौ di Paliaबो मिन्थिखादों, नों doain like होदों. नोंगौ मिन्थिखादों, नोंगौ होनाखै दे. नोंगौ होनाखै. जों थियेना दामना होबाय दानाबा. Lagaw music. Lagaw dupsiki music lagaw. Music lagaw tien. Enjoy. Kar di balik kar. Kar be trena masih goजा सालायोलै. Masih goजा सालायो be trenaलाय. Salah. Mini हरबायलै di Paliaबो. Trenaनोथ' masih goजा सालायनो हायो, आसुरितसो. लासै जाबाय र'. Tiye nuaw. आजा दोस्तों आजा. कौन है? Cari bro. Hoदों lo like नों फैखाखै लोगो हमनो. होदों lo नोङो like नों फैखायाखै लोगो हमनो. गैयालै दावगार bro, थगायबाय आंखौ. गाज्रि थगायबाय इयो दिपालिया. गाज्रि थगायबाय दिपालिया नोंखौ लोगो हमनो होननानै. एरनो मबाइल बायना लाबोबाय आं इनो. सुइद' प्र' आइफन. जोंहा टिएनआव थाव जोबसिगोनलै माबाया. ट्रेना थाव जोबसिगोन. हाय ब्र' बहा दं? जोंहा रासिन ब्लग मोनफैदों. थेंक इउ स' माच रासिन ब्लग. आंनि लाइभआव जइन जाबोनायनि थाखाय. बहा दं? आं ट्रेनावसो दङ. ट्रेनाव रासिन. रिसान आं ट्रेनावसो दंलै ब्र'. ट्रेन अन दा ट्रेन माने सोलिगासिनो आरोना. माबा थांगासिनो आं न'आव थांगासिनो रिसान. माबोरै खबर सबर? दे लाइक होआखैब्ला लाइक मोनसे होना हो दे रिसान. जोंहा दिपालियाबो हेलौ होनहरलायबाय, गाबहरलायबायलै दिपालियाबो. दे फै दिपालियाबो. फै लोगो मोनगोन दे. गारिया थाब हमना फै. गारिया बहा थांदोंमोन ब्र'? बहा थांदों माने आं बाहेरायावसो थाखायोमोन नालाय रिसान. आं बाहेरायावसो थाखायोमोन, ओरैजाय तेलेंगाना स्टेटआवसो दंखायोमोन. दायो आङो न'आव फैदों आरो. न'आव फैदों आङो दायो. दायो आङो रिसान आंजों लोगो गैयाबा लोगो जादो दे रिसान. जोंहा लोगो गैयाब्ला लोगो जाना होदो आरोना दिपालियाबोजों. दिपालियाबो गारि हमबाय. मा मोनफैखो? गोरायसर आ गया रे दीपाली. गोरायसर आ गया हम गोरायसर आ गया. गोरायसर आ गया मैं. देख सकता है गोरायसर आ गया. अरे किधर है दीपाली? तू किधर है? जल्दी आओ. किधर है दीपाली? जल्दी आओ रे. जल्दी आओ यार. तुझे देखा तो ये जाना सनम. तुझे देखा तो ये जाना सनम. नहीं जासिगोन दिपालियाबो. Oke Dipali komen hor. Oh komen hरनांगोन लै दिपालियाबो. komen हरनांगोन रिसानाव. komen हरना. तुझे देखा तो ये जाना सनम. नैथिं दं अबेथिं दङ. तुझे देखा तो ये जाना सनम. फैदो खारबोदो नै गारि ट्रेना खारहांबाय. टें दें टें दें टें दें दें दें. बेनो नामा? नैथिं दं बेनो नामा? जानो बेनो नामा? नायलाय दावहार ब्र' बेनो नामा? बबेथिं दं नोंलाय? नै ट्रेन सिङावसो जाम्बिलाय. हेलौ टें दें टें दें टें दें दें दें. टें दें दें टें दें दें दें.
दिपालि बहानि दिपालिया जोंहा अबेनिथाय आंबो मिथिया लोगो हमनो फैनो गोनांमोन गैया आंखौ थगायबाय दिपालिया आंखौ थगायबाय फैयासै टें दें टें दें टें दें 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 बोरो दिपालि बोरो टें दें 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 टें दें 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 गरायसर बारबाय टें दें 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 टें दें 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 टें दें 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 टें दें Dring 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 तुझे देखा तो ये जाना सनम कौन आया है रे भाई कौन आया है भाई कौन आया है लाइक कर दो यार कोई लाइक नहीं किया तो जोंहा दिपालियाबो बहानि बोरो होनना बुंदों जोंहा माबाया दावहारु ब्र'आ नोंजों लाब नामा ब्र' आंजों लाबलै आंजों लाब जोंहा दिपालियाबो आंजों लाब दिपालियाबो आंजों लाब आरोना रिसान जोंहा राजा हेकार जेनियस राज वाव राज हैकर जीनियस राज थैंक यू सो मच मेरे लाइफ में आने के लिए राजा हाँ बोला है थैंक यू सो मच लाइक नहीं दिया तो एक लाइक कर दो राजा जी एक लाइक कर दो प्लीज लाइक नहीं किया तो जोंहा दावहारुआ मा होनदों गैया असो माथो प्यार हो है दीवाना सनम ओ प्यार हुआ है तो दीवाना सनम राजा हसर दोला जी आया है कामन आसो केमन आसो बरिया आसो मैं आमी बरिया सो दोला भालो लाइक डन थैंक यू सो मच राजा थैंक यू सो मच लाइक डन थैंक यू सो मच रिसानि क्या बोला ओ बियो बहानिनो दिपालियाबो सोंदों नामा रिसान दिपालि अबेनिनो खोन्थाहरलाय दिपालि खोन्थाहरलाय जोंहा टियाना डला प्लिज सापर्ट हर दे डलाया बर' नङा खोमालै टियान हिन्दीनि लिरना हर दे हिन्दीनि लिरना हर डलाया बर' नङा खोमा कहाँ हो यार राजा जी मैं अभी ट्रेन में हूँ ऑन द ट्रेन अभी ट्रेन में हूँ ट्रेन में चल रहा हूँ मैं आं तामुलपुरनि जोंहा दिपालियाबो तामुलपुरनि क्या मुझे सपोर्ट करेंगे क्या हाँ सपोर्ट करेंगे जरूर करेगा राजा जी जरूर सपोर्ट दिपालियाबो मा बाय जाखो डला टीएन काम फुल वीडियो देखिए जी हाँ फुल वीडियो देखकर करो टीएन डला को भी हमारा नसीब ट्रेन चल रहा है मेरा नेट भी थोड़ा प्रॉब्लम है लाइक नहीं दिया तो लाइक कर राजा काम प्लीज हाँ राजा डोला जी ने आपको बुला रहे राजा आपको बुला रहा है डोला जी ने आ जाओ कहाँ जा रहा हो राजा मैं गाँव जा रहा हूँ मैं अभी गाँव जा रहा हूँ मैं बाहर में था राजा जी अभी मैं गाँव जा रहा हूँ मैं अपना गाँव में गाँव जा रहा हूँ यार बहुत एक साल बाद में गाँव जा रहा हूँ मैं बहुत पोटी हूँ मैं बहुत पोटी एंजॉय हूँ मैं 3 दिन से ट्रेन में आ रहा हूँ दोस्तों मैं 3 दिन से ट्रेन में आ रहा हूँ अभी तक घर नहीं पहुँचा 3 दिन से आ रहा हूँ मैं सफ़र करते 3 रात हो गया मेरा दोस्तों आप लोग लाइक नहीं किया तो लाइक कर दो जरूर आप कहाँ में रहते हो मेरा गाँव आसाम सोनीतपुर में है मेरा गाँव राजा जी लाइक नहीं किया तो लाइक कर दो जरूर गाइस तो मैं बहुत दूर से आते रह रहा है तो ये पहुंचा घर दावहारु भैया क्या मुझे सपोर्ट करेगा क्या हाँ दावहारु ब्रो राजा जी का साथ ट्रेन हो जा यार
राजा जी के साथ प्लीज सपोर्ट फ्रेंड हो जा कौन राज है अरे कौन राज है मैं आपको राजा जी बोल रहा है ना राजा बोल रहा है डोला जी ने प्लीज सपोर्ट करो प्लीज हाँ डोला जी से सपोर्ट हो जाइए थोड़ा सुनने के लिए तकलीफ हो रहा है ना आप लोग को थोड़ा सुनने के लिए तकलीफ हो रहा है बहुत आवाज़ हो है ना ट्रेन में बहुत आवाज़ हो रहा है सुनने के लिए थोड़ा तकलीफ हो रहा होगा ठीक है आप लोग सपोर्ट कर लीजिए कौन है इस टाइम में मैं राजा जी आपका वीडियो जरूर देखेगा मैं ज़्यादा दिन नहीं हुआ आपके साथ ट्रेन हुआ है ना ज़्यादा दिन नहीं हुआ है मैं आपको आपका वीडियो देखेगा जरूर देखेगा राजा जी मैं आपका वीडियो देखेगा एक्सपेरिमेंट वीडियो बनाता हूँ हमेशा ठीक है और सुनने के लिए तकलीफ हो रहा है ना बहुत आवाज़ हो रहा है ना आवाज़ बहुत आ रहा है बाहर से हाँ भैया आप लोग को तो सुनने के लिए थोड़ा आप नज़ारा देखते जाओ आप लोग नज़ारा देखते जाओ कैसा लग रहा है नज़ारा देखते जाओ लाइक नहीं किया सपोर्ट कर लीजिए राजा जी का साथ सपोर्ट कर लीजिए प्लीज़ मैं बोल रहा हूँ सपोर्ट कर लीजिए डोला जी प्लीज़ राजा जी का साथ सपोर्ट कर लीजिए सपोर्ट करना जरूरी है सपोर्ट कर लीजिए हम लोग का सिंगल बोडो वाईटी आया है हेलो आदा थैंक यू सो मच सिंगल बोडो वाईटी फंबाय थैंक यू सो मच आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय आङो दायो ट्रेनाव दं नालाय एसे देखायलांनो सानदों आरोना नोंसोरनो बोरै बोरै जोंहा माबोरै खबर सबर दे सिंगल बय सिंगल बोडो वाईटी माबोरै आप किस रास में जा रहा हो भैया जी मैं अभी क्या बताऊँ राजा जी मैं इतना दूर से आया ना उधर तेलंगाना स्टेट से आया है तेलंगाना शाम में राजा आने में 3 दिन 3 रात लग गया मेरे को अभी हाँ आप लोग देख रहा है इधर में बहुत अच्छा नज़ारा है हम लोग का गांव का इधर में दिखा रहा हूँ मैं ट्रेन में ठीक है आप लोग कौन सब चला गया है 0 हो गया है प्लीज़ कोई देख रहा है तो देखो भाई लोग थोड़ा नेट का भी प्रॉब्लम हो रहा है नेट का भी प्रॉब्लम हो रहा है मेरा कोई नहीं है हो गया रे मेरे को मेरा पास कोई नहीं है सब चला गया यार क्या करूं मैं अभी सब चला गया यार दवारो राजा कमेंट आज फ्रेंड कोरिसा मोय हाँ कमेंट सा राजा हैकर जीनियस राज आपको कमेंट कर दिया चेक करो कमेंट कर दिया दावहारू ने कमेंट कर दिया आपको चेक करो हाँ प्लीज़ चेक करके उसको भी बैक कर दो हाँ दावहारू को भी बैक कर दो प्लीज़ मैं बोल रहा हूँ प्लीज़ दावहारू को बैक कर दो राजा जी आपको सपोर्ट कर दिया उसने ओके मैं समझा रहा हूँ हाँ आप लोग को प्लीज़ मैं अभी बहुत थक गया हूँ मैं बहुत दूर से आ रहा है दीपाली हंस रहा है मेरे को ना दीपाली हंस रहा है हंसो कितना हंसना है हंसो मेरे को हंसो मिनी बैठा बेसे मिनिनो गोसो मा मोनलायखो जोंहा दिनै दायो मा मोनलायखो मा स्टेसन मोनलायखो जियाबारि मा स्टेसन मोनलायखो आंखौ गारना थांबाय आंखौ गारना थांबाय मा मोनलायखो जोंहा मा स्टेसन मोनलायखो गाइसमोन मा स्टेसन मोनलायखो गाइसमोन आंखौ ब्लू होलाय दसे अके ब्लू होनांनि दे मानोबा ब्लू नांगौ नोंनोबा आंखौ सापर्ट खालामना होदे होमबा आंखौ सापर्ट खालामना होदे ब्लू लादों हेलो आंखौ सापर्ट खालामना होदे ब्लू लादों जोंहा दिखाएगा इधर का नज़ारा देखो देख सकता है सभी लोग गाइस लोग ओ खैराबारी है हाँ खैराबारी है खैराबारी मिल गया गाइस लोग आप लोग कौन है प्लीज़ कमेंट करो
प्लीज कमेंट करो गाइस लोग। मैं बहुत थक गया हूँ मैं। लाखिना लाब्रा लाखिना दोन लाखिना लाब्रा लाखिना लाखिनानै ठीक है कौन है यार ओ कौन है देना किसोले अली स्पेशल করে বানাবো না না खर' एसे हरबावनो हाया नामा नै दिपालि नै बेखौ मा होनोथाय मा बैग्रिसो माथो बैग्रि मोनो आसामाव बैग्रि मोनबाय सोर बायदोलै फैसाया बेसे गोलैयो रानदो मा मोनजाखो जोंहा ट्रेनाव माबा होफैदोंमोन मा बैग्रि फिसा फिसा गोदै गोदैनो बैग्रि फिसा फिसानो बैग्रिखौनो जाबाय ब्लुखौ लादो आयं ब्लुखौ लानानै आरो मानो होफिननो नागिरखो नांला मादि खालामो दिपालिया मादि खालामो दासो लानानै दानो मा खालामनाय ब्लुखौलाय नांला दे बोखारखाबाय आं नांलाबालाय दिपालिया दावहारु ब्रावो गाबबायसोलै मानोबा गाबलायखो आरोबाव खालि गाबनाय मोनसेबो गोलैखायाखै दा मा क्रं क्रं गावा new brand ada play ang busy di Bali जोंहा दावहारु ब्र'आ busy डिउटियाव दं खोमा डिउटियाव दंना दावहारु ब्र' नोङो दावहारु ब्र'आ हायना जोंहा हायना नोंना बेसे थांखोब्रा हायना हायना नांनायनिफ्राय बाराबावसो हायना नांनायनिफ्राय बाराबावसो आं बिजि दिपालि दावहारु नंगौ जाबावगोन बे संसाराव माला 1K माला 2K जागोन माला मिलियन थांगोन ना दिपालियाबो माला मिलियन थांगोन दिपालियाबो malah milion tangan di Paljabu malah milion tangan di Paljabu nasi tangdas sih malah milion tangdas sih zahatar nasi milion nengna zahatar bicara malah sama zahatar nasi milion nengna milion zahatar zikar na hanya malah jangan tempat na hello Dipali hello hello antere kali hello antere dah dengar dong hello dah komen kalam deh dosi komen kalam deh dosi lo
Haina Boro, Haina Boro, Haina Boro, la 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 la. Soalnya soalnya gede maaf ya. Kumena soalnya gede senapa serba Korea keba gaji menang deh. Nah angjeng rai lainnya angha mandeng. Angjeng rai lainnya angha. Ba lai lang vai chưa ang nâng lai brau phane mana bác khử hay na anh lai vào anh lai vào thằng ba và anh lai bảo mà biết lòng cái nó lấy nâng lái hay na komen saja gede guys menang dan macam komen saja ya gede nanggal di mana guys kan yo guys yo dengan videonya hello kar di Palipar kar Zakat jiwa berat yang nomor pun tidak nomor pina ini pun tidak serba berpati sama serba berpati sama berat pun tidak zakat jiwa komen guys komen sakit perdesi jangan nih komen kalam guys comment please दोस्तों comment please सिर्फ 2 ही आदमी है ना कहाँ चला गया ये लोग भी कहाँ चला गया ये दोस्तों लोग भी अभी कौन है मेरा पास कौन है कोई तो नहीं है थोड़ा नज़ारा देखना पड़ेगा आप लोग को थोड़ा नज़ारा दिखा देता हूँ मैं नज़ारा देखो कैसा लग रहा है नज़ारा देखो कैसा लग रहा है नज़ारा देखो यार कैसा लग रहा है कमेंट करो फिर नज़ारा देख के कमेंट करो कैसा लग रहा है पूरा जंगल है हमारा असम में तो पूरा जंगल है यार कैसा लग रहा है प्लीज कमेंट में बता देना यार दोस्तों आप लोग के लिए बहुत मेहनत किया है मैं टोंगला का कौन है यार टोंगला का कोई है तो आ जाओ अभी मैं टोंगला में हूँ टोंगला पहुँच गया कोई टोंगला का फ्रेंड है तो आ जाओ यार टोंगला का कोई फ्रेंड है तो आ जाओ
tongla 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 koye tongla ka itu azau tongla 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 Dipaliaबो गैला थांबाय Dipaliaबो थांबाय बयबो थांजोबबाय हारसिंल'सै आं कमेंट भी नहीं किया है कोई भी कमेंट नहीं किया रिंकी आबो ने लाइव आया है रिंकी आबो लाइव फैदों रिंकी आबो लाइव फैदों मेरे लाइफ में कोई नहीं है ये तो गाना बन गया यार गाना बन गया ये तो गाना बन गया यार गाना बन गया आप लोग कहाँ है यार आप लोग कहाँ है कमेंट क्यों नहीं कर रहे यार कोई कमेंट तो करो यार गाइस लोग कौन कौन है कमेंट करो यार आप लोग को मैं नज़ारा दिखा रहा हूँ यार बहुत अच्छा अच्छा नज़ारा दिखा रहा हूँ कमेंट तो करो यार अभी टोंगला में हूँ मैं टोंगला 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 में रुक नहीं रहा है यार गाड़ी ट्रेन रुक नहीं रहा है टोंगला में वो प्लेटफॉर्म इधर साइड में है इधर भी है प्लेटफॉर्म अभी टोंगला में हूँ टोंगला में कौन कौन है यार आजाओ साइड आजाओ कौन कौन है कौन कौन है তাতে তোক এপ্লিকেশন দিব লাগিব যে নামজারির কারণে कौन कौन है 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 यार कमेंट नहीं कर रहा यार आप लोग है कोई तो है देख रहा है मेरे को ना मेरे को देख रहा है यार सुबके से मैं इतना अच्छा से नज़ारा दिखा रहा हूँ आप लोग सुबके से देख रहे हैं ना मेरे को देख रहा है मैं इतना अच्छा से नज़ारा दिखा रहा हूँ आप लोग को आप लोग तो सुबके से देख रहा है क्या करेगा आप लोग को भी क्या बताऊं मैं कोई तो कमेंट तो करना चाहिए अरे बाबा कॉल भी आता रहता है यार कॉल भी आता रहता है सिर्फ पर्सनल है अच्छा लगा यार सभी लोग दे दो कोई 2 रुपया दे दो यार नहीं छोटा नहीं है यार मेरा पास आगे ভালো না হচ্ছে নলে না রাখা मोटर खुला नहीं रे ये डेट रिसेंट है पैसा खुला नहीं मोटर খেলা মুড়ি লেগে গেছিলাম
मा जादों? सोर मा जादों? अरे कोई अरे ini forecast से क्या हो रहा है? क्या हो गया था यार, देखना पड़ेगा हाँ अरे भाई तो अरे इधर में रास्ता है यार, इधर भी रास्ता है। गेट नहीं है, मरेगा यार, मरेगा कोई तो मरेगा ऐसा करने से, मरेगा जरूर मरेगा यार। कोई भी नहीं आ रहा है मेरा लाइफ में, क्या होगा यार? आ जाओ कोई तो। पागल की तरह चिल्ला रहा हूँ मैं, कोई नहीं आ रहा यार। कोई तो आ जाओ यार, कोई नहीं आ रहा मेरे लाइफ में, कोई नहीं आ रहा मेरे लाइफ में, आ जाओ यार कोई तो कमेंट करो गाइस, कोई तो करो, इतना तकलीफ से कर रहा है मैं, कोई तो करो यार। अभी मैं ट्रेन में हूँ, कोई तो कमेंट करो गाइस, कोई तो कमेंट करो यार। मैं अभी ट्रेन में हूँ, ट्रेन में। अच्छा, नेट प्रॉब्लम है क्या मेरा? नेट प्रॉब्लम है मेरा, नेट प्रॉब्लम है। कोई तो लाइक करो यार, कोई तो देखो यार। आप लोग को इतना प्यार करता हूँ मैं, इतना प्यार करता हूँ मैं, मेरे को कोई प्यार नहीं करता यार। मैं हंस के मर जाएगा यार आप लोग को, क्या कमेंट भी नहीं दे रहा। हेलो कोई तो कुछ तो बोलो, कोई कुछ तो बोलो, कोई कुछ तो बोलो। कोई सुक्के से देख रहा है मेरे को, देखो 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 देखो। रेवलेशन आया है मेरे भाई, रेवलेशन थैंक यू सो मच मेरे लाइफ में ज्वाइन होने के लिए। रेवलेशन माले एक्टर ओले हीरो रेवलेशन प्रो नैले रावबोन फैया माथो आंनि लाइफआव फैदोंमोन हाखु दाखु माबालै नेटनि प्रब्लेम ना इनिखायनो माने सब खारजोब्बाय मानसिफोरा, नेटनि प्रब्लेमनि थाखाय खारजोब्बाय। आं ट्रेनाव दंना, बिराद नेटनि प्रब्लेम जागासिनो, खारजोब्बाय बयबो। दे लाइक होआखैब्ला लाइक मोनसे होना हो दे रेवलेशन ब्र', लाइक होआखैब्ला लाइक मोनसे होना हो दे। ट्रेनाव दंलै रेवलेशन ब्र', ट्रेनाव दङ, ट्रेनाव। लाइक होआखैब्ला लाइक मोनसे होना हो दे। BTC hello dong. BTC hello. Bye. ट्रेनावसो दङ आरो बेयागै लाइक होना होदो मोनसे। महा खारखो
खाराखै आब' आगै खाराखै आङो ट्रेनाव दङ आङो ट्रेनाव लाइक माबाया स्ल' नेटआ स्ल' बेनिखायनो मोजां नुवाखैना आरो बियागै नेट स्ल' नेट सियागै नेट स्ल' ओइ खारखो महा खारखो जेरावबो खाराखै आंलाय जेरावबो खाराखै हरि सिंगा आ गया क्या हरि सिंगा आ गया रे बाबा रे अरे बाबा हरि सिंगा आ गया क्या रे हरि सिंगा आ गया लगता है रे बाबा हरि सिंगा आ गया लग रहा है रे हरि सिंगा आ गया बारा जिङाव थानाङालै नों खर' गिदिंबाय थायोना नों खर' गिदिंबाय थायो बारा जिंफोराव थालाबाय नाङा नों खर'फोरा थिग नंखायालै बारा जिंफोराव थानो नाङा अभी क्या आ गया कमेंट करना चाहिए हरि सिंगा में कमेंट करो गाइस हरि सिंगा में कमेंट जरूर करो हरि सिंगा में कमेंट करो हरि सिंगा में कमेंट करना चाहिए हरि सिंगा में कमेंट करो गाइस हरि सिंगा में कमेंट करो हरि सिंगा आ गया अभी हरि सिंगा आ गया रे बाबा मैं हरि सिंगा आ गया हरि सिंगा आ गया रे बाबा हरि सिंगा हाय ओ हाय बोल रहा है अभी हाय बोल रहा है ना मेरे को अभी हाय बोल रहा है मैं हरि सिंगा आ गया रे दीपाली हरि सिंगा आ गया मैं अभी हरि सिंगा में हूँ मैं हरि सिंगा में हूँ रे दीपाली जी हरि सिंगा में हूँ कैसा लग रहा है हरि सिंगा न'आव माला मोनहैगोन न'आव हरावसो मोनहैसिगोन आं दीपाली हरावसो मोनहैसिगोन हरनि 9टाफोरावसो मोनहैसिगोन आं हरनि 9टाफोरावसो मोनहैसिगोन आं न'आव बिराद जारलालै बिराद जारला हरनि 10टा 9टा इदियावसो मोनहैसिगोन आं नंगौ नामा आगै नंगौलै दीपाली आब' नंगौ मिसाखौलाय मा होननो थगायनायानो लाब आहा रावबो गैला खारजोब्बाय आरबि फैदोंमोन आरबियाबो खारबाय लाइक होआगोरा खारखायोलै मानसिफ्रा अनथ्रालै आंखौ दीपाली आब' लाइक होआगोरा खारखायोलै मानसिफ्रा गासैबो लाइक होआगोरा खारो आरोना ओरैबायदि अन्थाइ बिखा आं माथो सबनि लाइभआव थांबाबो सिगांग्रो लाइक होग्रोयो आङो लाइक होग्रोखायो आङो बेनिफ्रायसो हाबो आङो मानसिफोरनि लाइभआव आंनियाव लाइभ होआ बि खुंगुर फैयाखै नामा लाइभ फैथ'वाखैलै आब' दीपाली आं होखायो आगै नों होखायोलै दीपाली आब' आंबो सिगाङावनो लाइक होग्रोखानानैसो हाबो मानसिफोरा लाइकखौनो होला आंनो होबाबो फैनानै